खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना श्रीगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। चिरांनि जिल्ला बेंगिरि आरो बिजनियाव सासे डक्टरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिपिएफनि साथाम एमएलएआ बिजेपि दोलोआव हाबा मित्रजोटआवसो थाफागोन। पकिरगन्जआव बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव मोनसे इन्जिननि फेरिया गाज्रि जानायनि जाहोनाव हान्थियारिफ्रा हालाय-हाफाय जानांदों। मुंदांखा लता मंगेशकारनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। सासे खौरांगिरिया गावखौनो गुलि गावनानै जिउ फोजोबस्रांदों। एमए पास जानानैबो सिखाव खामानि मावबोदोंमोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साहु आरो बिजनी नोगोरनि थागिबि सिनियर मेडिकेल अफिसार डक्टर हरिदास सरकारनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। मख'नो गोनांदि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साहुआ गावनि फेसबुक पेजआव लिरनानै फोरमायदों दि आथिखालाव गावनि देहाखौ लोमजानाय आरो गगा मोननायनि जाहोनाव समबारखालि कभिड आनजाद खालामदोंमोन। आथिखालाव गावनि थाग्रा खुलियावनो हम आइसोलेशन जानानै दं, नाथाय मावख'आव थांथ'नाय जानाय नङा होननानै मिथिहोदों आरो बेनि अनगायैबो दासान्दि रावखौबो लोगो हमनो हाथ'नाय जानाय नङा होननानैबो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साहुआ फोरमायदों। ओजोंहाय मंगलबारखालि चिरां जिल्लानि बिजनियाव चिरां जिल्ला टिउबारकलसिस मेडिकेल स्टाफनि सिनियर मेडिकेल अफिसार डक्टर हरिदास सरकारजों लोगोसे नखरनि गासै साथाम सोद्रोमानि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। आथिखालाव बिसोरबो गासैबो हम क्वारेन्टाइन एबा आइसोलेशन जानानै दं। साननैसो सिगाङाव असमिया खौरां बिजोङाव बिपिएफनि साथाम एमएलएआ बिजेपि दोलोआव हाबफैनायनि खौरां ओंखारनाया नंखाय होननानै सोनाब क'क्राझार समिस्टिनि बिपिएफ एमएलए रबिराम नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मानो होनोब्ला आथिखालाव बिपिएफनि साथाम एमएलएआ बिपिएफनि गस्ला गाननानैसो मित्रजोटनि सोरखारजों थाफागोन होननानै एमएलए रबिराम नार्जारिया बुंफ्रुनानै बुंबावदों। बेनि अनगायैबो एमएलए नार्जारिया बुंबावदों दि आथिखालाव प्रमद बर'जों दैदेनजानाय बिटिआर सोरखारा बिटिआरआव जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै। लोगोसे बिटिआर गोरोबथायाव मख'नाय मिरु सोरखारनिफ्राय मोननो गोनां 15,000 कौटि रांखौ बोसोरनै बारलांनायनि उनावबो दासिमबो लाबोनो हायाखै, जायनि जाहोनाव बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जेबो सुफुंनो हायाखै। आफां आसाम धुबुरीनि पकिरगन्जआव मंगलबारखालि बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव मोनसेल' इन्जिन गोनां फेरिया हरखाबै गाज्रि जानायाव हान्थियारिफ्रा हालाय-हाफाय जानांदों। उननि समाव इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्टनि गुबुन गंसे फेरिजोंसो दुरुं खाना टुइस्ट खालामनानै बोबोनो गोनां जादों। अब्लाबो फेरियाव थानाय गासैबो हान्थियारिफ्रा रेहाय मोनदों। मख'नो गोनांदि आथिखालाव आसाम सोरखारा मोनफ्रोमबो फेरि एबा नावफोराव डाबल इन्जिन थानांगौ होननानै बिथोन होसेयावबो बांसिन फेरियावनो डाबल इन्जिन होआखैखौ नुनो मोनदों। मेथाइ खनगिरि मुंदांखा लता मंगेशकारनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। मख'जाथावदि बिथांजोनि देहायाव गोबावनिफ्रायनो निम'निया बेरामा गोग्लैनानै दंमोन, नाथाय मैया देहा फाहामसालियाव लांनानै थांनाय समाव बिथांजोनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला दायो बिथांजोखौ मुम्बाइनि बिडर्स केन्डी हस्पिटालाव आइसिइउ देहा फाहामथायनि थाखाय थिसनथाय होबाय। बिथांजोआ 2001 मायथाइयाव गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों भारत रत्न बान्था मोननो हादोंमोन आरो बिथांजोखौ गासैबो सुबुंफ्रानो अननानै नाइटिंगेल अफ इन्डिया होनना मिथिनाय जायो। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय पार्किजुलियाव हाग्रानि फालोसे मैदेरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै ओनसोलनि सुबुंफोरनि आबादथिलिखौ सिलिंखार खालामो। मख'जाथावदि पार्किजुलि गामिनि सन्जिब बसुमतारिनि नखराव हाग्रानि मैदेर फालोआ फुंनि 4 रिंगासो समाव हरखाब गाग्लोबफैनानै न'बांखौ सिलिंखार खालामनायजों लोगोसे सन्जिब बसुमतारिखौ गाथारनानै गालांदों आरो बिनि बिसि रहिला बसुमतारि आरो उन्दै गथ'साखौ गोब्राब जखम खालामना गालांदों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सन्जिब बसुमतारिखौ पस्टमर्टेमनि थाखाय मसलपुरनि देहा फाहामसालियाव लानानै थांबाय आरो गोब्राब जखम जानाय बिसि आरो उन्दै गथ'खौ देहा फाहामथायनि थाखाय गुवाहाटी जीएमसी हस्पिटालाव एडमिट खालामबाय।
मोनसे सोमोनांथाव जाथाय तिनिसुकियानि बिकास मराना गावनि खर'आवनो गरनै गुलि गावनानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बिकास मराना हरनि 11 रिंगासो समाव गावनि उन्दुग्रा खथायाव गुलि गावना लायो। मख'जाथावदि बिकास मराना खौरांगिरियाव बेबादि गावखौ फोजोबस्रांनानै लानाया बयखौबो सोमोनांहोदों। नाथाय बिथाङा आसामनि गोबां खौरां बिजोङाव खामानि मावबोदोंमोन। गावनि बिमा बिसि फिसाजो थानाय समावबो माबोरै बेफोर जाथाया जाखो बेखौ पुलिसफोरा नायबिरगासिनो दं। मा जाहोननि थाखाय बेबादि गावखौ फोजोबस्रांना लाखो दासिम मिथिथ'नाय जायाखै। मोनसे सोमोनांथाव जाथाय मैया बेंगलाव गोबाव समनिफ्रायनो सिखाव खामानि मावबोना थानाय सासे सिखावखौ पुलिसफ्रा खायो। मख'जाथावदि समल चौधुरीया सासे MA पास जाखांनायनि उनावबो साख्रिनि राहा नागिरालासेनो गाज्रि लोगोफोरजों लोगो नांनानै सिखावनि हाबायाव आखाइ होनानै गोबां मानसिफोरनि नखरफ्राव हाबनानै सिखाव खावनाय खामानि मावबोदों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला समल चौधुरीया वेस्ट बेंगल इउनिभार्सिटिनिफ्राय इंलिश आयदायाव MA पास खालामदोंमोन। बिथाङा बुंनाय बादिब्ला गासै बिथाङा 170 बार मालायनि नखराव सिखाव खावबोबाय होननानै बुंदों आरो साननैसो सिगां मालायनि न'निफ्राय 10 लाख रांनि सनाबो खावदों। नाथाय दा समल चौधुरीया पुलिसजों हमजाबाय। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।